खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा रिजिका बसुमतारी, गामि सन्दना, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, पस्ट अफिस खौरां। आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय जाबाय। आंनि फरायथिनो लानाय आयदायानो जादों सिजौ। दानिया फै आयदाखौ फरायलांदिनि। सिजौआ बाथौ धोरोमनि गोथार नेरसोन। बुहुम सोरजिनायनि उनावनो सिजौखौ आफा बोराइ बाथौआ सोरजिग्रोयो आरो हावासि जायगायाव बादामालि हारिनि बिफां सिजौआ अन्थाइनि सायाव उजिदोंमोन होनना बर'फोरा फोथायो। सिजौनि गुदियावनो गुरु गेदेमाफोरा जिउनि जोंथि सोरां अबंनि गियानखौ बुथुमनो खाबु मोनदोंमोन। सिजौखौ बाथौ धोरोम सिबियारिफोरा धोरोमनि नेरसोन महरै सिगाङाव लानानै जारिमिना मिथिस'हायि समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिबोदों आरो फालिबोदों। सिजौखौ नुयोब्लानो मानसिया बाथौनि गोहो आरो बेनि बान्दोबाखौ गोसोखांनानै खर' गंग्लायै खुलुमहरो। बाथौ धोरोमारि सुबुं समाजा सिजौखौ इसोरनि सोरजि हा, दै, बार, सान आरो अख्रांनि नेरसोन होननानै हमना लानाय जादों। सिजौनि रोदाखौ साननो थाङोब्ला बे मोनबा मुवानि खोथाखौ साननो गोनां जाना फैयो आरो बे मोनबा मुवानि खोथाखौ साननो थाङोब्ला आफा बोराइ बाथौनि सानथौफोरा रोखा रोखायै बेरखाङो। इसोरनि सानथौखौ एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि बिजिरथिखौ मोनसेल' मुवायाव मोननो हानायानो जादों सिजौ। सिजौआ इसोरनि गोथौ सानथौखौ फोरमायनो हायो। इसोरनि साननाय आरो बिनि मावगोमाखौ फोरमायनो जा बिदिन्थि नांगौ गुबुन जिब जुनार आरो दंफां लाइफाङाव गैया, नाथाय गोरोबलांनाय बिदिन्थिफोरा सिजौनावसो दं। सिजौनि ओंथिखौ गाहायाव बेखेवना होनाय जाबाय। सिजौ सि दाजाब गोजौ समान सि-जौ समान सिजौ। सिनि ओंथिया जिउ एबा आत्मा। गोजौनि ओंथिया गुदि, गेदेर, परम। सिजौनि ओंथिया जिउमा एबा परमात्मा। सिजौसुनि मोनबा सिरिखौ अख्रां, सान, बार, दै आरो हाजों रुजुनाय जादों एबा बाथौ बा सानथौजों रुजुनाय जादों। जेरै सिरि मोनसेया अख्रां, सिरि मोनसेया सान, सिरि मोनसेया बार, सिरि मोनसेया दै आरो सिरि मोनसेया हा। बुहुमनि जिब जुनार, दंफां लाइफां गासैबो नुवाथारि इसोर बोराइ बाथौनि बे मोनबा मुवाजों दाजानाय। सिरि मोनबानि सायाव थानाय जरा जरा सुखौ जो आरो जोला एबा हौवा आरो हिनजावजों रुजुनाय जादों। गासैबो मोनबा मुवाजों दाजानाय सिजौ सिरिनि सायाव जायगा मोननाय जो जोलाया सिरि मोनबा एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि मोनसे गैयाब्ला एबा खहा जायोब्ला थांना थानायाव गोब्राब जागौमोन। सिजौनि जरासे सुखौ जिब जरासेजों एबा जो जोलाजों रुजुनाय जादों आरो सुआ सिरिनि सायाव बेरखांदों। बेबादिनो बाथौ एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि सायाव एबा बेखौ लानानैसो सोमजिखांदों। सिजौनि गुमुरखौ गाहायै मोनबा बाहागोआव राननाय जादों। जेरै सेथियाव सिजौनि रोदा, नैथियाव हानिफ्राय दालाइ देन्था खिलिनायसिम गेजेर बाहागो, थामथियाव दालाइ देन्था, ब्रैथियाव बिलाइ बिबार आरो बाथियाव जरा सु। एसेनोसै, गोजोन्थों।